खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ बर' सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब। बर'नि जाखांफुनाय फावखुंगुर सिद्धार्थ बर'आ बलिउडआव जायगा मोन्दों एबा बलिउड सावथुनाव फाव खालामनो खाबु मोन्दों। बलिउडनि मुंदांखा डिरेक्टर बिबेक सनिनि मोनसे गेदेर प्रजेक्टआव सिद्धार्थ बर'आ फाव खालामनो खाबु मोन्दों आरो बेनि शुटिंआ सोलिगासिनो। बे गोजोनथाव रादाबखौ सिद्धार्थ बर' बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों फोसावदों। कमतापुर रायजो सोरजियोब्ला बिटिआरनि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाबो हाबफामारसिगोन नामा? गोबां खौरांफोराव बिटिआरनि मोननै जिल्लायाबो हाबसिगोन होनना फोसावजानायखौ नुबाय थादों। बिनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव खुगा बेखेवनानै बुङोदि बेखौथ' बुंनो हायो, बेखौ ब्रिटिशआबो बुंनो हायो, बियो गोदान बाथ्रा नङा। मिडियायाव माबा मोनसे रादाब ओंखारनाया गेदेर बाथ्रा नङा। आंबो मोनजि खोथा बुंनानै बयखौबो मिसलिड खालामनो हायो। बियो मोनसे बेरफुसार खौरां जागोन, नाथाय बेफोरखौ बुंनानै समाजाव मिसलिड जानाङा। माबा मोनसे रायजो जानो थाङोब्ला, माबा मोनसे काउन्सिल जानो थाङोब्ला बे ओनसोलनि माबा मोनसे एस्टाब्लिशमेन्ट, सरकार, सेटआप, कमिउनिटि दं, बिथांमोनजों कनसालटेसन खालामगोन। आसाम बायदि भारतनि गोहोगोरा रायजोजोंबो कनसाल्ट खालामगोन। बेवहाय जोंनि काउन्सिल सरकार दं। बेफोरखौ ओरैनो माखासे मिडियाफोरा फोसावनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामो। बेखौ लानानै रावबो मिसलिड दाजा होनना प्रमद बर' बिथाङा रोखा बुंथियो। मोनसे गोजोनथाव रादाब, साथाम बर'नि फिसानो आसाम गौरब बान्था होनाय जादों। बिटिसिनि बारग' सेरिकालचारनि सामलायगिरि डक्टर जगेश देउरि, मानास हादरारि हाग्रामानि गाइड रस्तम बसुमतारी आरो आबादारि सर्बेश्वर बसुमतारीनो आसाम गौरब बान्था होनाय जादों। गुबुन रायजोआव फिन सासे बर' फिसानि जिउ खहा। न'खर सालायनो थाखाय कर्नाटकआव खामानि मावनो थाहैनाय सनितपुर जिल्लानि गावजोंबिल गामिनि जितन बसुमतारीनि फिसाज्ला बिजिबरन बसुमतारीया जाब्रबथाय जानानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय 1 जानुवारि बेलासिनि 4 रिंगायाव कर्नाटकनि कल्लार जिल्लायाव खामानि मावनो थाहैनाय बिजिबरन बसुमतारीया जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ खहा जायो। बिजिबरन बसुमतारीया गावनि बिसि 4 बोसोरनि फिसाजोखौ गारनानै बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलाङो। बिजिबरन बसुमतारीनि गोथै देहाखौ बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनआ कर्नाटकनि कल्लार जिल्लानिफ्राय बेंगालरनि राजाजी नगरसिम लांनानै थांनाय 2 जानुवारि खालि फ्लाइटजों गावनि न'सिम दैथायहरो। प्रमद बर'नि सरकार बिटिआर सरकारनि सायाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारिनि बिबुंथि। खोनाबाय थादों प्रमद बर'आ पलिटिक्सनि बाथ्राखौ बारा बुङा, आं डेभेलपमेन्टनि बाथ्राखौसो बुङो होनना खोनाबाय थादों। हाग्रामा महिलारि बिथाङा पलिटिक्सखौ लानानै दिल्लीयाव खारलाय, गुवाहाटीयाव खारलाय, बेखौ बिथाङा बुंदों। जों डेभेलपमेन्टखौ बांसिन गोसो होनांगोन, मानोना जोंनि मानसिया आन्दालनजों 40-50 बोसोरसो गोग्लैनानै थानायाव बर' हारिया उन जानानै थादों। नाथाय प्रमद बर'नि डेभेलपमेन्टनि प्रसेसआव आंहा सन्देह दं। बिथाङा डेभेलपमेन्ट बुंबाय थादों, बबेहाय डेभेलपमेन्ट जादों? बर' हारिया जौगानोब्ला बिनि मोन्थोरखौ बिथाङा मोनथियाखै नामा? आं बाजाराव थांब्ला अमा बेदर, दाउसा, माइ, बोरमा, हांसोनि दामखौसो सोङो, मानोना जोंनि बर'फोरा बांसिनानो आबादारि। बिथाङा आबादारिखौ डेभेलपमेन्ट खालामालासे माखौबासो मावदों। बाजाराव सोंनायाव हाग्रामानि आमोलाव अमा बेदरनि बेसेना 350 रांसिम थांदोंमोन। बेखौ फाननानै फिसा-फिसौ फरायहोयो। बिनिखायनो दाउ अमा फिसिनानै जाग्रा हारिया दिनै बेवहाय गोग्लैबायबा बर' हारिया गोग्लैबाय। अमा बेदरनि दामा दिनै 200, अमा फिसानि दाम 1200-1300। प्रमद बर'आ सरकार सालायनाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा खैफोदाव। आं बाजाराव रायजो राजाफोरखौ बोसोरसेयाव अमा माबेसे फाननो हायो होनना सोंनायाव आगोलाव हाग्रामा सारनि आमोलाव माद' फाननो हायोमोन, नाथाय दिनै प्रमद बर'नि सरकाराव मानैखौनो फाननो गोब्राब जाबाय। अब्ला नायदो गोरिबखौ माबायदि स्ट्राइक खालामखो। अब्ला प्रमद बर'आ मानि डेभेलपमेन्ट होनखो होनना गर्जन मोसाहारि बिथाङा गोख्रों सोंथि खालामो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।